गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली सान्दुं गोसाना गरमखाय दिनैहाय एसे बाहेराव जिरायनानै दं आरो जुदि फेन लाबाय थायोब्लाना जोंहा कारेन्ट बिला बारा जानानै फैयो। जोंहा कारेन्ट बिलखौ सेभ खालामनो थाखाय जोङो एसे बाहेराव जिरायनानै थादों, दंफां सायख्लुमाव थाङाखै, बाहेराव जिरायनानै दं। जाय हक बाथ्राफ्रा बिदिनो अदालगुरि डिस्ट्रिक्टनि मोनसे जास्ट आं बड'सा निउसखौ आं जायखिजाया बिथांमोननिसिम क्षमा बिग्रियो। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननिफ्राय बे निउसखौ लानाय जादों। आरोबाव बे बड'सा रादाबावनो नुनो मोनदों दिनैहाय अदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय मोनसे स्कुल 1987आवनो गायसनजानाय बर' बिजोंजोंनो फोरोंनाय दिनै बे स्कुला दिनै मा अबस्था जानानै दं दासिमबो सरकारि जानो थाङाखै। मानो 1987आवनो गायसनजानायबा नै दिनैहाय खय बोसोर जाखो होनबा बेखौ साननो गोनां जादों। थ' बिदिब्ला जों बे स्कुलनि हेड टिचार आरो मेडाममोन जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ जों एसे दान्दिसे खोनासंनानै लानि। दा दिनै 1987निफ्राय दिनैसिम बे फरायसालियावहा थारमाने बर' मिडियामनि फरायसालियाव आं खाथिबाय थादों, खिन्थु दिनैसिम जोंनि मिडियामा सरकारिकरन जायासै। नोंथांनि सिनायथिया? आंनि मुङा जाबाय हरेन बर'। गामिया ओरैनो आंहा सान्थिपुर आरो पस्ट अफिस जुदियापुर। बेसेबां बोसोरसो जागोन बे स्कुलाव खाथिनाया? आं 35 जाबाय। दासिमहालागै सरकारजों माबायदि सोलिगासिनो सावरायनाया नोंथांमोननिया? सरकारजों सावरायनायाथ' जों सरकारजों डकुमेन्टसफोरखौ होगासिनो दोङो आरो बिथिं साहित्य सभा होयो। बिथांमोना रिपर्टफोरखौ लाङो, खिन्थु दिनैसिम खामानिया जायाखै। आरो बे पार्टि बिथिंनिफ्राय? पार्टि बिथिंनिफ्रायबो बिथांमोनाबो फैयो, खिन्थु बिथांमोनाबो जोंनो जेबो माबा होथ'वाखै दा दसे। दा नै गथ' गथायफोरा जनाय बेन्स गैया, डेस्क गैया, जेबो गैया, खोब उसुबिदा आरो थ' दा गैलाखौनो होनजायो आरो बेबायदिनो थारमाने उपाय गैया। अंखा बांखा फायबाबो जेने थेनेहै गथ'फोरखौ बे बायला जिल्लायावनो जेने थेने फोरोंबाय थादो आरो मा खावलायगोन सरकारखौ जाहाथे सरकारखौ बेखौनो खावलायो जे गथ'फोरनि मोजांनि थाखाय जोंनो जिबिला सुबिदा नांगौ बेफोर सुबिदाखौ होनांगौ। दा जनो थाखाय डेस्क गैया, बेन्स गैया, न'खरा जिला जिथा, बिनि थाखाय बेफोरखौ सुबिदा खालामना होब्ला मोजां जागौमोन। आरो मिड डे मिल जिथु साखाथियावनो मोनसे गंसे सरकारि फरायसालि दङ, बे बिथांमोनाथ' ओंखाम जायो, नाथाय नोंथांनिया मोनजाया। जोंनि गथ'फोरनोबो होयो, थारमाने जानाय लोंनाय बा ड्रेस पाति किताब पत्र गासैखौबो बिथांमोननिफ्रायनो मोनबाय थायो आरो मोनबाय थादो। अननानै होयो बिथांमोना, खिन्थु निजाबाबो बेबायदि निजाबो बेहाय गैया। दा बेसेबांसो सात्र'फोर दङ नोंथांनि? दाथ' सात्र'फोरा खमायलांबाय थादो, दा 20 जन दङ आरो 20 जन। बिनि थाखाय जों आसा खालामगासिनो दङ जाहाथे जेने थेने जोंनि फरायसाखौ लानानै खामानिखौ जाफुंहोना होबोला मोजां जायो। गथ' गथायफोरनिफ्रायबो मोजां जायो बा जोंनि फारसेबो मोजां जायो आरो बेखौ हास्थायो आं। बे ओनसोलाव बेनि अनगायै गुबुन फरायसालि दंबावो नामा बेबायदि बर' बिजोंनि? बर' बिजोंनि बे जोंनि खाथियावथ' गैया, बे गंसेयानो। दा दिनैसिमहालागै बे फरायसालिनिफ्राय फरायना थांनाय फरायसाफोरा दिनै गिदिर मानसि जाहैनो हादों? गिदिर मानसि जाबाय, खायफाया BA पास खालामनानै साकरिबो खालामगासिनो दोङो बे फरायसालिनिफ्राय। आंनो फोरोंदोंमोन, आं फोरोंनाय। आंनि मुङा मिसेस इज्रा बाग्लारि। फरायसालिया बियो 1987निफ्राय जागायजेननायमोन। आङो बेयाव जइन जादों, बे सारनि एसे उनाव आङो जइन जादोंमोन। दा मेन खामानिया आंनि फिसायनिसो, खिन्थु दा फिसाया जेनेबा न'खरनि उसुबिदानि थाखायनो बियो बाहेराव खामानि मावनो गोनां जादों आरो बिनि खामानिखौ आङो सुफुंगासिनो दायो। दा जेनेबा आङो गथ'फोरखौ अननानैसो जेनेबा गावनि गामिनि होननानै गावनि गामिनि गथ'फोरा जाहाथे आलाय सिलाय दा जाथों, बेनिखाय फिसानि खामानिखौ आङो गावनो सुफुंदों दायो। बेनिखायनो आङो सरकारखौबो अनुरद खालामो दे नोंथांमोनाबो माहाय एसे साननानै नायनांगौ। दा जेनेबा गोबांफोर MLA फोरबो हायो, पार्टिनि मानसिफोर हायो, फैयो, सोङो, बिदिनो थाङोल'। जोंनि थाखाय जेबो माबायानो गैया। गथ'फोरखौ ओरैबायसा अननाय मोनो, ओरैबायसा गाबनो ओंखारो, दुखु नाङो आरो जोङो जेनेबा बेबायसाहै जेनेबा जों माबायसाहै फोरोंगोन। जोंहा जनाय सियारबो गैया, गथ'फोरहाबो ना बेन्स दोङो, लिरनो एसां माने गाहायाव जनानै लिरबोला जोबोर उसुबिदा जायो।
गथ'फोरखौ फोरोंनोनो जोंहा जोबोद उसुबिदा थेवबो जोङो फोरोंगासिनो आरो गोबां स्टुडेन्टफोरा माने बेयावनो सोलोंनानै बारग'लांदों आरो मोजां जालांदों गोबाङानो हाई सेकेन्डारि मेट्रिक पास जालांदों BA MA फरायबाय बेबायसा गोबां दोङो जेनेबा जोंनि थाखाय एसे सानबाला मोजां जागौ आरो फरायसाफोरनि जानाय लोंनायाथ' जेनेबा दायो जोंजों लोगोसे साखाथियाव जि ME LP स्कुल माबा दङ ना एसामिस मिडियाम बिसोरनो जोंखौ हेफाजाब खालामो गावसोरनि जानो नांगौखौनो एसे जोंनोबो राननानै होफायो दा बेयावसो जेनेबा बिसोर जोंनि उन्दै उन्दै बर' गथ'फोरा मोनजाफायो गार्जेनफोराबो बुङो जोबोद जेनेबा दुखुनांथाव मा जाबावगोन जोंनि सारमोनहा बायद'मोनहा आरो जोंनि गथ'फोरहा उन भबिसतआ मा जागोन बेबायसा जेनेबा बहुद साननो गोनां आरो जोंनि बे एरिया खिनियाव गंसेबो बर' मिडियाम LP स्कुल गैखाला बेनिखायनो जेनेबा जोंनि बे बर' सान्तिपुर गुदि फरायसालि बर' मिडियाम स्कुला नांथारगौ आरो गोमानो नाङा बेखौ हास्थायो आरो थारैनो दुखुनांथाव 1987आवनो जुदि गायसनजानाय स्कुल बियो दिनै 1987निफ्राय दिनैहाय 2023 बिनि गेजेराव जों बोसोर गेप्स थाबाय दा आवगोलनि सरकारफ्राबो बेखौ नायासै दानियाबो जुदि बेफोरबायदि नायालाफानो थायोब्ला सरकारा थांदों फैदों दिनै BJP फैलायबाय गाबोन कंग्रेस फैलायगोन समफोर BPA फैलायबाय बिनि नेक्स्ट बाराव UPPL फैलायगोन फैदों थांदों नाथाय उदालगुरियावहाय 1987आव गायसनजानाय बर' बिजोंजों आरो ओमफ्राय बिबो भुटान बर्डार खाथियावनो ओमफ्राय बे बर' मिडियामजों गंसेल LP स्कुल दिनै बे स्कुलावनो गोबां गथ'फोरा फरायनानै सोरबा BA MA सोरबा गोबां साख्रि लादों होननानै बुंदों दिनै बेफोरबायदि स्कुलखौ जुदि जोंनि दानियाव थानायफोर बा आवगोलनियानो होन बा दानियानो होन दिनै बिथांमोना नायसननो सम मोनासै एथ' दिन बोसोर बेसेबां बोसोर थांखो दिनै बेफोरबायदि समावबो जुदि नायाबा जों होनबा जों बर' हारिया माबोरै डेभेलप जानो जोंनि बर' बिजोंजों फरायनाय LP स्कुलफ्रा मानो थाङा जानो बे निस्सय साभाबिक थांखागोन बियो थ' ओंखायनो आं बारा गोलाव खोथाखौ बुंनो सानाखै दुखु नांदों थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारि